खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो दै लोगोफोर। दिनै आं नोंथांमोनजों मोननैसो आपडेटनि सायाव सावरायनो होननानै ओंखारफैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै होलायदो आरोना लोगोफोर। दिनैनि आपडेटफोरानो जादों लोगोफोर, आगस्ट मास मोननाय लोगो लोगोसो नोंथांमोना आगस्टनि 1 थारिख जानाय लोगो लोगोसो बे अरुनदयनि फैसा बा नोंथांमोननि रेशन कार्डनि जि फैसा बा रेशन कार्डनि दालि सिनि आरो बेजों लोगोसे निजुत मयनानि आरो बाबु आसनिनि आरो CM ट्रिबुलिनि बेफोरनि गासिबो स्किमफोरनि जे आसनिफोरखौ नोंथांमोना आगस्ट जानाय लोगो लोगोसो मोननो थांगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टारा फोरमायखाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना बेवहाय जेबो गुबुन आगस्ट मासनि सिगां नोंथांमोना जेबो गुबुन माने नोंथांमोननो आपडेट रावबो होनो हाया आरोना लोगोफोर। मानो होनबा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावखाबाय आरो बिनि सिगां नोंथांमोनहा नै आगस्ट मासनि सिगां नोंथांमोना जेनिबो फैसा मोनखाया आरोना लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो आरो खनसेबाव फोरमायहरखाबावबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनहा नेक्स्ट मास जानायनिफ्रायसो नोंथांमोना बेवहाय माखासे फैसाफोरखौ बा माखासे स्किमफोरखौ नोंथांमोना बेवहाय एप्लाइबो खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे माखासे स्किमफोरनि जि फैसाफोर बे फैसाफोरखौ नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन। बेबायदिनो मोजां मोजां स्किमफोर मोनलांबाय थागोन। दा बेखिनियाव आगस्ट मास जायैनि सिगां नोंथांमोना जेबो स्किमनि खौरां होब्लाबो नोंथांमोना बेवहाय जेबो मोननो हानाय नङा आरोना लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो गिबियावनो क्लियारलि फोरमायखाबाय। नाथाय आं दिनै नोंथांमोननो मोनसे आपडेटसो लाबोदों। बेनो जाहैबाय सानैसो बिनानाव फंबायमोना सोंहरदोंमोन, आदा PM किसाननि एप्लाइ खालामनो हागोन ना हाथ'वा, बा PM किसान एप्लाइ खालामजागोन ना जाया, बेनिसो आपडेट नांगौमोन होननानै गोबाङानो सोंहरबाय दं। दा दिनै आं बे जायफोर बिनानावमोना बा जायफोर फंबायमोना बेफोरबायदि कमेन्ट्स खालामनानै सोंहरदों, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला एसे मोजाङै जोबजासिम नायलांबानो जाबाय, अब्लानो बुजि मोनगोन आरोना PM किसाना एप्लाइ खालामजागोन ना जाया। दा गिबियावनो आं नोंथांमोननो फोरमायनि PM किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैदो, नोंथांमोनाबो बेबायदि फैबानो जाबाय आरोना। बेनिफ्राय PM किसान अफिसियेल वेबसाइटआव फैखांनायनि उनाव नै बेवहाय नुदोंना गोमो खालाराव निउ फार्मार रेजिस्ट्रेसन, बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै गोदान अनलाइन खालामनानै लानो हायो। बेवहाय नोंथांमोना जेबो मान्थजों सोमोन्दो गैया। बियो अट'मेटिकलि माने PM किसाननिया माने बोसोराव खनफ्रामबो माने डेटआवनो माने एप्लाइ जाखाबाय थायो। मानो होनबा बोसोरै बोसोर बे स्किमा थाबाय थाखायो नालाय, बेनिखायनो बेयो माने अट'मेटिकलि माने एप्लाइ जाखाबाय थायो। बेखायनो नोंथांमोना बेवहाय एप्लाइखौ खालामनानै लाफैनो हायो आरोना लोगोफोर। आं नोंथांमोननो फोरमायहरखाबाय आरो जाय फंबाय बिनानावमोना सोंहरदोंमोन, नोंथांमोना बेखौ मबाइल फनजोंबो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बेखौ नोंथांमोना सियरलि मबाइल फनजोंबो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बेवहाय नोंथांमोना माखासे डकुमेन्ट्सफोर बियो, बेफोरखौल' नोंथांमोना होबानो जाबाय। आंनि बेवहाय दिन्थिनाय आसामखौ सेलेक्ट खालामबाय आरोना। नोंथांमोना बेवहाय आधार कार्ड नाम्बारखौ होबानो जाबाय, मबाइल नाम्बार होबानो जाबाय। बाखि नोंथांमोनाव लेन्ड हल्डिं डकुमेन्ट्स बिगोन, बेफोरखौ नोंथांमोना होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांनि एकाउन्ट नाम्बार बिगोन, बेफोरखौ नोंथांमोना फारि फारि बेवहाय साबमिट खालामलांबाय थाबानो जाबाय आरोना। नैबेनो आरोना PM किसाननि अनलाइन एप्लाइ खालामनाया। नोंथांमोना बेबायदि एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरोना लोगोफोर। नाथाय मोनसे खोथा आं नोंथांमोननो फोरमायहरखानोसै, जायफोर फंबाय आरो बिनानावमोना कमेन्ट्सआव सोंहरदोंमोन, PM किसानाव एप्लाइ खालामनानैल' दोनबा नोंथांमोना फैसा मोनगोन, बे नङा दे लोगोफोर। बेयो नोंथांमोननिया एप्रुभल' जानानै थायो। बेयो नोंथांमोना एप्रुभल' जानानै थायो। बेनि गेजेराव नोंथांमोना माखासे खामानि मावबावनांगौ। बे खामानिफोरखौ नोंथांमोना मावनानै लायोब्लासो PM किसाननि 22 इनस्टलमेन्टनि फैसा, PM किसाननि 22 इनस्टलमेन्टनि फैसायानो जा, बा 23 इनस्टलमेन्टनि फैसायानो जा, बा 24 इनस्टलमेन्टनि फैसायानो जा, नोंथांमोना मोननो हागोन आरोना लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना मोननो हानाय नङा। गिबियावनो नोंथांमोना मा खामानि मावनांगोन, गिबियावनो नोंथांमोना बेंक एकाउन्टखौ आधार कार्डजों लिंक खालामनानै लानो नांगोन। एप्लाइ खालामनानैल' दोनबा जागोन बे नङा दे लोगोफोर। आं नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। बेनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोननो, जुदि बेंकआव प्रब्लेम जादोंबा बेंकखौ KYC होनानै लानो नांगोन दे लोगोफोर। बेखिनि खामानिखौ नोंथांमोना मावनांगोन। बेनिफ्राय आरो नोंथांमोना लेन्ड हल्डिं नोंथांमोना बेवहाय डकुमेन्ट्स जमा होनांगोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना KYC आपडेट होथारनांगोन दै। KYC आपडेट होआब्ला नोंथांमोना PM किसाननि फैसाखौ मोननो हानाय नङा। दा लेन्ड हल्डिंखौ नोंथांमोना बोरै आपडेट होनो, आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखानोसै। जेब्ला नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामखांबाय दे लोगोफोर, आं नोंथांमोननो मोजाङैनो फोरमायहरनि। आंबो मबाइल फनजोंनो अनलाइन एप्लाइ खालामनानै लादों दे PM किसानखौ।
आं आंनिखौनो फोरमायनानै लाबाय। नोंथांमोनाबो जुदि फंबाय बिनानावमोना जुदि एप्लाइ खालामनो गोसोबा मबाइल फनजोंनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना जेब्ला नोंथांनि अनलाइना एक्टिभ जाहैनाय लोगो लोगो एग्रिकालसारनिफ्राय मोनसे लिस्ट ओंखारना फैयो। नोंथाङा बे लिस्टआव नोंथांनि नामखौ चेक खालामनानै लाहैनांगौ दै एग्रिकालसार अफिसाव। नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामखांबाय बिनि उनाव नोंथांमोना एग्रिकालसार अफिसाव खौरां लायोबानो जाबाय। लिस्ट ओंखारना फैयो दै बेवहाय ग्राम सेभा ना मानिफ्राय बियो मोनसे लिस्ट ओंखारनानै फैयो। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय मा खालामनांगौ, नोंथांनि आधार कार्ड आरो नोंथांनि लेन्ड हल्डिंखौ गोदानै साबमिट होफिननांगोन। अब्लासो नोंथांनिया एप्रुभ जाहैगोन लिस्टआ। नोंथाङा जेब्ला अनलाइन एप्लाइ खालामखांबाय बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामबावनांगोननो, लेन्ड हल्डिं आरो नोंथांनि आधार कार्डखौ खेबसे साबमिट होफिनबावनांगोन। अब्लासो नोंथांनिया एग्रिकालसाराव बेयो एप्रुभ जागोन। अफलाइनजों होनांगोन, नोंथांमोना बेखौ अनलाइनजों हाया। बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोना बेखिनि डकुमेन्ट्सखौ होनानै लायोब्लासो उनाव नोंथांमोननि जि PM किसाननि जि ID बेयो माने भेरिफाइड जाना फैगोन आरो अब्लासो नोंथांमोना फैसा मोननायनि खामानिया नोंथांनिया सुरु जागोन आरो PM किसाननि। बेखौ आं नोंथांमोननो फोरमायखाबाय। नाथाय अनलाइना नोंथांमोना गोसोबायदि बानायनानै लानो हायो, दाबो बानायनानै लानो हायो। नोंथांमोना बानायनानै ला, नाथाय बै लिस्टआव नोंथांनि नाम ओंखारनायाव नोंथाङा गोदान नोंथांनि लेन्ड हल्डिं आरो आधार कार्डखौ हैनो हायाब्ला नोंथांमोना PM किसाननि फैसाखौ मोननाय नङा। बेखौ आं हले नोंथांमोननो गिबियावनो फोरमायखाबाय आरो ना। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। बेनि गेजेरावनो सोरबाफोर मायबा मोनसे सोंनो दंब्ला कमेन्ट बक्सआव फैनानै सोंनो हागोन। आं नोंथांमोननो हानायमानि रिप्लाइ हरनो नाजागोन। बेबायदिनो नोंथांमोना मोजां खौरां मोनबाय थानो थाखाय, मोजां आपडेट मोनबाय थानो थाखाय अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। जोबथारनायाव आं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनैनि आपडेटखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।